हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय दिनै आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो सानदों दि बुहुमनि बुहुम बिखायावहाय गिबिसिनै सोमजिनाय जिब जुनारनि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो आंनि सिगाङाव एसे बे फोरमायथिलांनो सानदों जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलाङो होननानै आं आसा खालामो अब्ला जोङो जागायनोसै गिबियावनो जोङो दा ओल्डेस्ट एनिमेल बयनिख्रुइबो बोराइसिन जुनार माखौ बुङो बेखौ बेनि सोमोन्दै एसेबाबो सावरायनोसै आरो बेनि मुंफोरखौहाय बेनो जाबाय किमरेला आरो इडिकारा जायखौ जोङो जेलिफिश ना बायदि नुनो मोनो जेलिफिश नाया जाहैबाय बुहुम बिखायावहाय लैथोनि सिङाव थानाय दैयावहाय सोमजिजेननाय मोनसे बेक्टेरिया रोखोमनि मोनसे ना नाथाय बेयो ना नंद्राया बेनिखायनो बेखौ नानि लिस्टआव दोननाय जायाखै 2 नम्बराव दं दानिया जोंहा दा फार्स्ट मेमल गिबिसिन आथिं थोंब्रैजों थाबायग्रा एबा गावनि मोदोमखौ हुथ्रोदालासिनो थाबायग्रा बेखौनो जोङो मेमेल होननानै बुङो बेवहाय जोंना एन्जर मानसि सैमा बायदिसिना बेवहाय गोलैफायो मेमेलनि लिस्टआवहाय अब्ला जों दायो बेनो जाबाय जोंना गिबिसिन मेमेलानो जाबाय जोंना एन्जर दानिया जोङो 2 नम्बराव नायनोसै द फार्स्ट फिश माने गिबिसिन ना बेनो जाबाय जोंना जेम'टियास पिटेरस्पिक आरो हेमिसाइक्लस्पिक जेराव बिसोरनि लावथाया 2 फुटसिम गोलावमोन होननानै बेखौहाय मिथिनो मोननाय जादों बिसोरो दैखौ सोबनानै लायोमोन आरो बेयावहाय थानाय आदार गुन्द्रासाफोरखौ आदार महरै जायोमोन ओंखायनो जोङो 4 नम्बराव द फार्स्ट बार्ड थारमाने गिबिसिन दाउ बे जोंनि बुहुमावहाय जोनोम जाजेननाय गिबिसिन दाउनि मुङानो जाबाय आर्चिय'पेट्रिक्स बे जोंना जुरासिक पिरियड समावहाय जोनोम जादोंमोन थारमाने 56 निजुतनिफ्राय 201.3 निजुत बोसोर बैसोनि गेजेराव बे दाउआहाय उजिदोंमोन बेखौ रेप्टाइल बायदि नुनो मोनोमोन बेनिखायनो बेखौ बिरग्रा रेप्टाइल होननानैबो बुंनाय जायोमोन बेनि गाङावनो आथिंबो दंफायोमोन जेरैहाय जोंना बादामालि बायदि अब्ला 5 नम्बराव दङ जोंहा एम्फिबियान्स एबा बोरियावबो थाग्रा जिबिखौनो जोङो एम्फिबियान्स होननानै बुङो बे एम्फिबियान्सआ डेभनियान पिरियड एबा जिअलजिकेल पिरियड एबा साइन्टिस्टफोरा हमनानै लानाय 60 निजुतनिफ्राय 419.2 निजुतावनो उजिजेननायमोन बेनि मुङानो जाहैबाय जोंना हाइल'नमास बेनि लावथाया 3 फिटनिफ्रायबो लावसिनमोन बेयो एम्फौ एनला जानानै थायोमोन दानिया जोङो 6 नम्बराव फैनोसै 6 नम्बराव जाबाय द फार्स्ट सी रेप्टाइल लैथोआव सोमजिजेननाय बयनिख्रुइ गिबिसिन रेप्टाइलनि मुङानो जाबाय जोंना प्लेकोडन्स बेनो जाबाय बेयो फार्मियन पिरियड एबा 47 निजुतनिफ्राय 299.9 निजुत बोसोर बोसोरावहाय पिरियडनि गेजेरावहाय सोमजिनाय एबा उजिनाय मोनसे जिबसा बेनि लावथाया 6 फुटनिफ्रायबो बांसिनमोन दाना जोङो 3 नम्बराव फैनोसै द फार्स्ट फ्लाइंग रेप्टाइल गिबिसिन बिरग्रा रेप्टाइलानो जाबाय जोंना पिटेर'जर बियो जुरासिक पिरियडआवनो उजिजेनदोंमोन जुरासिक पिरियड होनबा जों बेखौ मिथियो बेबो जाबाय हमनानै लानाय मोनसे पिरियड जाय बे पिरियडआ जोंना जुरासिक पिरियडआ 56 निजुतनिफ्राय आरो 201.3 निजुतसिमनि गेजेराव हमना लानाय पिरियड बे समावनो बेबो जोनोम जादों एबा डायनासरआ जेब्ला उजिदोंमोन थिग बे समावनो बेबो उजिदोंमोन बेसोरनि सिगां आरो उननि आथिं थोंब्रैयाव मेम्ब्रेन थारमाने बेवहाय हमथाग्रा बादामालि बायदि आथिं दङमोन गाङावनो दंफायोमोन जायखौ बिसोरो बाख्लायनायावहाय बिसोरो बिरनाय बानायावहाय बेवहाय बाख्लायनायावहाय मदद खालामोन बिसोरखौ बे आथिङा गांजों थाफानाया
बियो नुनायावहाय डाइनासर महरनि, नाथाय डाइनासर नङा बियो, डाइनासरनि जोलैनिफ्रायनो फैनाय। दानिया जोङो दाइन नाम्बाराव दङ दा डाइनासर। डाइनासर होनोबाथ' जोङो बेखौ बयबो मिथिखायो। जोङो खोनानो मोन्दों दि गोदो गोदाय मा होनो बे डाइनासरा जुदि थाबायलाङोबा, जुदि बे लान्जाय बुद्रुयोबा दै ओंखारलायो होननानै। थिग बेबायदिनो बे डाइनासराबो नंगौ नंनायालाय जोबोद गिदिरमोन। बे डाइनासर होननाया मैदेरनिख्रुइबो 20निख्रुइबो देरसिन होननानै जों मिथिनो मोन्दोंमोन। बे जुनारफोरा, डाइनासर जुनारफोरा बुहुमावहाय मानसि हारि उजिनायनि सिगां 150 निजुत बोसोर राज खालामदोंमोन बे बुहुमावहाय। बिसोरो कार्निभरास एबा बेदर आरो बिफां लाइफां जाग्रामोन आरो खायसेया बिफाङाव जाग्रामोन। बांसिनानो बिसोर उननि आथिं थोंनैजों थाबायोमोन आरो माखासेया थोंब्रैजोंबो थाबायोमोन। अब्ला बेनो जोंनिया बुहुमाव गिबिसिन सोमजिनाय माखासे जुनारफोरनि मुं आरो बिसोरनि सुंद'यैब्लाबो एसे सोमोन्दै। दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोसै जोब्बाय। गोजोन्थों। नाथाय आं नोंथांमोनखौ आसा खालामदि नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै आङो आसा खालामो। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। थेंक इउ।